आंनि आंगो लोगो नोंथांमोननि सेराव आरोबाव मोनसे गोदानै भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जाबाय जेरै दाउ लकेलफोरखौ एबा दाउ पलट्रिफोरखौ जोङो जेरै फार्म खालामनानै फिसियो, बे फिसिनायनि बागै आङो नोंथांमोननि सायाव मोनसे गोदानै भिडिअ लानानै फैदों। जायफोर नोंथांमोना दिनैसो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। जेन' फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना जे दाउ पलट्रि एबा दाउ देसि एबा लकेल फिसिनायनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो हास्थायदोंब्ला, बुजिनो लुबैदोंब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एबा बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोना गासैखौबो मिथिनो मोनगोन। जोङो जेरै दिनै जोङो जे 14 दिननि थाखाय जोङो भेक्सिनखौ होनो थाखाय एबा जोङो दिनै दाउनो जोङो होनाय जादों। बेनि जुनैनो जेरै जोङो बिदैनिफ्राय ओंखारनानै जेब्ला 7 दिनहालागै जायो, बे 7 दिनहालागै जानाय टाइमाव जोङो बेनो फार्स्ट द'ज भेक्सिनखौ जोङो होनाय जायो। बेबायदिनो जोङो दाउनि जेन'बा मोनसे साइड मेगनाव जोङो बे ड्रपखौ होनाय जागोन एबा भेक्सिनखौ होनाय जागोन। मेगनाव जेरै जोङो आगदानि एबा आगसिनि मोनसे साइडखौ लानानै जोङो भेक्सिनखौ होनाय जागोन। जोङो फार्स्ट द'ज एबा फार्स्ट द'जखौहाय जोङो आगदानि मेगनाव होनाय जादोंमोन। आं नोंथांमोननि सिगाङाव फार्स्ट द'ज होनाय जे भेक्सिन होनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैनो हायाखै भिडिअखौ। आरोबाव जोङो दिनै 14 दिन जानायजों लोगोसे आरोबाव जोङो बेनो सेकेन्ड द'जखौ जोङो आगसिनि मेगनाव जोङो होबावनाय जाबाय। जेन' जोङो भेक्सिन होनायाव जेन' जोङो जेबो गोरोन्थि जाया एबा जेबो गोरोन्थि जाया। बेनिखायनो जोङो फार्स्ट जेब्ला जोङो 7 दिनहालागै जोङो भेक्सिन होगोन, बे भेक्सिन होनायाव जोङो आगदानि एबा आगसिनि मोनसे साइडखौल' लानानै जोङो भेक्सिनखौ होनो नांगौ। जेन' आरोबाव 14 दिनहालागै मोनसे भेक्सिनखौ होनो नांबावगौ नालाय, बेनि थाखायनो बेखौहाय मोनसे साइडल' लानानै होनाय जायो। जेब्ला 14 दिन जायो अब्ला जोंनि दिनैनि फार्मनि दाउफोरखौ जे लकेल दाउफोरखौ जोङो दिनैहाय 14 दिननि थाखाय नैथि खेब भेक्सिनखौ जोङो होबावनाय जाबावबाय। बेखौ जोङो थांनाय फार्स्ट द'जखौ जोङो आगदाथिङै होनाय जादोंमोन। दिनै जोङो जे आगसिथिंनि मेगनाव जोङो होनाय जाबाय। बेबायदिनो आरोबाव जोङो बेखौ होखांनायनि उनाव जोङो लिभार टनिक एबा लिभार जे प्रटन बे मुलिखौ जोङो सानथाम एखेरेहै जोङो उदै खालियाव गाबोन फुंनिफ्राय जोङो सानथाम होबावनाय जासिगोन। 1 लिटार बा 1.5 लिटार दैयाव जोङो एमुफ्रा होनानैहाय जोङो दाउनो बेखौ लोंहोनाय जागोन आरोना फुङावहाय। आरो बेखौ जोङो सानथाम एखेरेहै होनायनि उनाव जोङो बिसोरनो भिटामिनखौ जोङो होनाय जागोन। बेमारेल भिटामिनखौ बिथांमोननो एबा दाउनो जोङो होनाय जागोन। जेन' बिसोरो मुलि लोंनानै जेन' दुरबल जाखांनायनि उनाव जेन' भिटामिनखौ मोनलोंनानै एबा लोंनानै बिसोरो जेन' बोलोखौ मोनफिननाय बायदि। बेबायदिनो बिसोरनो माखासे बेरामफोरनि थाखायबो गोबां मुलिफोर बाहायनाय जायो। बे मुलिफोरनि बागै नोंथांमोना मिथिनोब्ला नोंथांमोना आङो बे चेनेलनि दारैनो गोबां भिडिअफोरखौ लानानै फैगोन। नोंथांमोना बे चेनेलनि दारैनो गासैखौबो मिथिनो मोनगोन जे दाउफोरखौ माबोरै फिसिनाय जायो, मा मुलि बाहायनाय जायो, आरो माबोरै बेखौ जेन' उन्दै समनिफ्राय बेखौ माबोरै मोजाङै लाखिनांगौ, बिसोरखौ माबोरै गुदुं खालामनानै दोननांगौ, बेनि बागै गासै भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना दिनै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। लोगोसे नोंथांमोननिसिम थेंक इउ।